नै जों दै खाथियाव थांगासिनो जे जायगायाव सारखाना दै लोंनायमोन पिकनिकानो बिराद मोजां जायगाया जोबोद मोजां जायगाया नै रोजा थालायदों थांगोन ना थांला थांजागोन इयाव बेनो अरुणाचल खाथि थानो हागौ नै खि दोङो खारख'नो हानाय नङा हा होदसेट बारग'लायदों मोनथिदों हेन्देल बे जायगायावनो सारखाना दै लोंदोंमोन नै लोगोफोर जों फैदों गाहायाव माने जि जायगायाव सारखाना दै लोंदोंमोन नै माथुरि दिक्सिखौ लानानै लोंदोंमोन नालाय नै बे जायगायावनो नै जोबोद मोजां जायगाया नै पिकनिकफोर जानो साफा दुगैथावना जायगाया जिया भराली जाय नामा जिया भराली बेनो अरुणाचल नै दै लोंहांहां जाबानो अमृतपुरा होसोबोनाया बेयावनोमोन जोबोद मोजां दैया